खुलुमदो आइखौ बोर लाबिनि मा नोंसिनि बेसे आगोमा बोसोना नोंसिनि बिमा बिफानि ओइ मालदाङा सिमां नुयो बिमा बिफाया फिसाखौ लानानै सनानि न'खर दानो फिसाखौ लानानै सनानि न'खर दानो কিমান টকা দিম 1000 কোটি টকা রাস্তা বনাবৰ কাৰণে দলং বনাবৰ কাৰণে কিমান টকা দিম 1000 কোটি টকা কিন্তু মোৰো লিষ্ট থাকিব লাগিব ঠিক আছে দ্বিতীয়তে বড়োলেণ্ডৰ 15000 ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকা কৈ দিম এইটো লিষ্টত মোৰ নাথাকিলেও কথা নাই খালি বড়োলেণ্ডৰ যুৱক যুৱতী থাকিলে হ'ব लागोनां नोंखौ फोरोंगोन लेखा रोंनानैनो अफिसार जागोन बिल्डिं लुगोन जों मटर बायगोन सुखुनि खबसे आइनो दौगोन न'खराव खुसिनि देंखो बोहैगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आगै फंबाय आंगैनि आदा जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमदो आइखौ बोर लाबिनि न'खर खुलानि